फायर सार्भिस दुखुन नांखा आं अफिसाव तंफुरुना खानाखा जे आंनि खरकसा जुनालनि स्टाफ एकाउन्ट सेक्सन खाय अंजलि देव बर्मानि न खामखाहिनै नेका आं नखामानि यागुलोनो चिनि ते खरकनि स्टाफ आंबाय थाइका जों बिनि खामानि नक नायनानै हिनै बेका अर फाइनु फैका बिनि नक जतन पाइ थांखा गोबांमा बिनि प्रपार्टी तंमानि आबनि बिसिङाव रांचाक 10 बोरिनि गोबां हाय खोनावा के रां फैसारबो अनेक केस रखङो बिनि ताइ गोबां दामनि मानि रबो बिनि अर खामबायके तिनि थापला साखा नंखाय म ब्लेक पेथिटिक गथना हन नांमानि यागुलो जों साइमानका गानो काइसा मोताइरि तंमानि मनसा पूजा आरोनि बर संलाइमानि जागानो हयते नर फाइका बेका अर चिनि तिफ्रासानि खरकबुरिनि नक खामका जतन सेसुंखा ताइ खरकसा वानसानि नक खामका बेकाय अमजे खामका म बरक हुस करिंगै एंग मामुइ रक संलाइमानि बागैनो तिनि अन खामकानानै आं निखौ फाइलायो बेकाय म ब्लाइकेनो दुखजनक गथना बेकाय मनो काइसा ताहे तजन्त उंनानि दरकार म काहाम खालाय एवं गभर्नमेन्टनि तरफ থেকে इमिडिएटली इनिशिएटिव नावै मनो काइसा भेरिफिकेशन बा खायनानि दरकार आइमा आकमानि परेबोनो जे क्षयक्षति पूरण और जे क्षयक्षति खा आसे गोबांमा जे प्रपार्टी और खामका खायखा एका मनि काइसा बननो कम्पेनसेशन निनानि नांगौ गभर्नमेन्टनि तरफ থেকে बेकाय आं वानसुगो बरनो कम्पेनसेशन इनको माखा जोंसिनि जुनालनि तरफ থেকে ताम खालायमान आं वानसुगान आं इनको बाय आं सालायनाय जाहाथे आंनि स्टाफ खरकसा बिपद क्लाइटम जतन खामै बतिनि और कोनो करै सागो सिमिरिन नारगै मांखा बरक खरक नैनो बरक बिहिर गसाइनो सरकारी गभर्नमेन्टनि चाकरि खायतंमानि बागै नगो करै अजरावा खामानि म बिलाइखैनो आर म बिलाइखै केसेब जागा और फायर सार्भिस ब दय फाइमालियाना अबन बागै न खामका कोनो नारग मालिया बेकाय म आं गभर्नमेन्टनि थानै जानंनाय और जाहाथे काय प्रत्येकटा जेहेतु अमताबो स्मार्ट सिटी जे कोनो जागा बिसिङाव हाबै जाहाथे लामा रग हाबै थांगै फायर सार्भिस खामानि मतन लामा बखायनानि दरकार बेकाय आं म तिनि फाइनाय फैमानि बागै नायै बिलाइखनो खा दुख नांखा बेका खा खामका म बिलाइखे पेथिटिक आं अनजलिनो सानानि नायो आंनि स्टाफनो आंनि बाहानो बना आं सानानि नायो जे खाता बायदि जों नि हयतेनो थाप्लानो हयतेनो ताइसा बसावै मा फाइलिनाय थाप्लानो हयतेनो जों ताइसा बोथैथाय संसार ताइ किसा नायथगै माननाय जोंगाबो मा चाइथगलायनाय ओमफ्राय तमसाना खानामानि मतेखाय प्राय और बरनि जे बिनिनो अन्तत 30 लाख रक मतन थांगाना हाँ इनका कायताय अन्यनो बर रंनि बा आकबाय तेरे 60-70 लाख नि माने खामखाना आहायमा तंगो बेका आबनो ताबो इनक्वायरि खायलायै गभर्नमेन्टनि तरफ থেকে ताबो और जुदि दात्री न बरनो के सुबा फाइकाय काहामुंनाय बेगा काय और गभर्नमेन्टनि कोनो उनकन प्रशासनिक के बदा फाइकाबो तां साइमिया फाइका ताबो सपर्यन्त बा बिसि र बा एसडीएम र फाइकाबो तां साइमिया बा म्युनिसिपालिटी नि हयते बरा के बदा फाइकाबो तां साइमिया तबे बरा फाइनाय फैयै मन दातिनो इमिडिएटली मन कम्पेनसेशन निना नंखन मन आनि डिमान्ड खायमान